जोबोद गोजोननाय मोनदों आं गोलाव सम बे हानजायाव खामानि मावनानै फैदोंमोन माने हानजानि एबाराव मानगोनां प्रमद बर' बिथाङा आंनो बे 27 नं माजबाद बिधान सभायाव बिजाथि महरै जिखिनि फोसावबाय बेनि थाखाय आङो जोबोद साबायखर मानगोनां प्रमद बर' सारनिसिम आरो लोगोसे गासै इउपिपिएलनि न'खरनि गासै सोद्रोमानिसिमबो आंनि सिबिनाय मोजां मोननायखौ बावहरग्रोबाय दे जोङो दिनै परिबेसा रायजो राजानो इउपिपिएलनि प्रयोजन प्रमद बर'नि प्रयोजन नैबेखौ अनुभव खालामनानै रायजो राजानि मोनसे अननायखौ जों मोननो हादों आरो बेखायनो आङो सानदों बे बिसायख'थियाव जों खोब गोरलैयैनो देरहानो हागोन होननानै आं सानदों आरो इउपिपिएलनो आंनि पार्सनेल नङा बेयो इउपिपिएलनो प्रमद बर'नो कारन प्रमद बर'आ थांनाय 7 बोसोरा हाग्रामानि दैदेननाय आरो नैबे 5 बोसोर हाग्रामानि दैदेननाय प्रमद बर'नि दैदेननाय बे आकाश पाताल हा अख्रां बायदि आरो बेनिखायनो दिनै थांनाय 17 बोसोराव जोंनि ओनसोलनि रायजो राजानो खालि बान्था होदोंमोन हाग्रामाया अशान्तिनि बान्था बोथिसे ओंखाम सान्ति जानो हायामोन हरसे उन्दुनो हायामोन नाथाय प्रमद बर'नि दिनावहाय थांनाय 5 बोसोराव ओरैबायदि सान्ति खौसेथि अनलायनाय गासैनिबो जौगानाय नैबेखौ नुनानै दिनै रायजोफोरा फिन हाग्रामाया जितु पावाराव फैनायनि उनाव मास मोनसे मोननैनि गेजेरावनो जि दाङाबाजि जाबाय गासैबो बे दाङाबाजिया एकमात्र हाग्रामानि सिंनि मोनसे सोरजिथाय बिथांनि सिंनि मोनसे लुगैनाय आरो बे हिसाबैनो दिनै जोंनि ओनसोलाव खौसेथिया बायफिनबाय अशान्ति जाफिनबाय गोजोन गैयै जाबाय बेनिखायनो दिनै इउपिपिएल बा प्रमद बर'नो भट होनो थाखाय जोंनि बिटिसि बाखि रायजो राजाफोरा गासैबो थियारि जाना दं आरो बेनिखायनो जों आसा खालामदों जोंनि बे माजबाद बियाबावबो इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै आंनो भट होगोन होननानै आंहा मोनसे फोथायनाय दङ जोंनि बे माजबाद बिधान माने बियाबा जोबोद गोग्लैसोनाय माने बियाब कारन गोलाव सम स्वाधीन भारत जानायनि उनावबो बयनिख्रुइ गोग्लैसोना थानाय मोनसे बियाब ओनसोल हिसाबै दङ बेनिखायनो बे थांनाय गोलाव सम जोंनि BPF हानजाया बे बियाबाव जिहेतु एमएलए हिसाबै देरहाबोबाय थादों दङ दिनैसिमबो दङ नाथाय जेबो मोनसे सोलायनाय फैयाखै बे ओनसोलनि कुनु मोनसे सोलोंथायानो जा समाजारि जिउआनो जा गासैथिंबो कुनु मोनसे सोलायथाय फैयाखै बेनिखायनो जोंनि समाजनि जोंनि ओनसोलनि जौगाथायनि माखासे मावथांखिजों आं रायजो राजाफोरनि खाथियाव थांगोन आरो रायजो राजाफोर बेखिनि सिन्ताधाराखौ निस्सय आजावनानै लागोन आरो बेनिखायनो आं आसा खालामदों रायजो राजाफोरा जोंनो भट होगोन होननानै माजबाद बियाब हिसाबै मावनो गोनां लामाया जाबाय जोंहा बिखेखखे लामा माने जौगाथायनि खामानि लोगोसे सोलोंथाइनि बिथिङाव बे ओनसोलाव मोजां धरननि अनुष्ठान प्रतिष्ठान बेखौ जों दिनै नुनो मोनाखै आरो बेनिखायनो जोंनि बे ओनसोलाव जेसेबांखि हायो जों सोलोंथाइनि फारसे बांसिन गुरुत्व होनाय जागोन कारन समाजनि बयनिख्रुइ देरसिन गोनांथिया जाहैबाय सोलोंथाइ आरो बे सोलोंथाइखौ जौगानायनि थाखाय माने गोबांसिन खामानिखौ मावनो थाखाय आं थांखि लागोन होनना आं सानदों बिथांमोननि बिजाथि माबानाया सायख'नाया अपेन सेक्रेट जानानै दङ बेखौ जों बयबो मिथिखादों जाय सोलिबाय थानाय एमएलए बिथां चरन बर'आनो बिनि बिजाथि जागोन होननानै जों बयबो अपेन सेक्रेट मिथियो जिखि जाया जोङो बिथांनि जिखिनि माने मावनाय बेखौ रायजो राजाफ्रा जिहेतु दिनै हिसाब निकास खालामदों आरो बे हिसाबै बिथांनि बे बिजाथिया फैयोबानो देन जोंनि फारसे लस जागोन बे खोथा नङा कारन रायजो राजाफोरनिफ्राय जों मिथिनो मोन्दों बिथांखौ परिबर्तन खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा लुगैदों आरो बे हिसाबै बिथाङा जेसेबांखि मिउजिक खालामनानै खामानि मावा मानो रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय बेनिखायनो बिथांखौ दिनै रायजो राजाफोरा पुनराय माने आजावफिननायाव गैया बे हिसाबैनो जों सानदों बेनि बिकल्प हिसाबै दिनैनि दिनाव इउपिपिएल कारन प्रमद बर'नि मावनाय जिखिनि खामानि बेखौ लानानै रायजो राजाफोरा जोबोद गोजोननाय दङ आरो बे हिसाबैनो एबारनि बे बिसायख'थियाव BPFनि बादै इउपिपिएलनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरा साखाफारा जानानै दं माजबाद बियाबाव दिनैनि दिनाव इउपिपिएलनि अनगायै बेलेगा बेयाव देरहानो हाया